खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि फुंजा सरगिरि आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरदों आं जाबाय धेमाजि डिस्ट्रिक्ट गगामुग खालामनि खन्थाइनि मुङानो जादों जिउ आरो सोलो आंनि खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा गावनिनो आंगो फंबाय होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय बिदिब्ला आं खन्थाइखौ आवरायनोसै गोजों जोंथि आलारि जोंनि जिउ सोलेरा गोजों जोंथि आलारि जोंनि जिउ सोलेरा लेखा बिलाइ बायदि गुफुर साफा दै बायदि गोग्गो जोंनि गोसो गोरबोआ नोंसोर बेखौ मानो दागो मैला लेथ्रा खालामनानै लानो सानदों लेथ्रा होनजागोन मुगैजागोन मानसि माहारिजों गोजों जोंथि आलारि बायदि सोरां होनांगोन जों गावबा गावनि जिउआव समायना जिउ सोलेरखौ दागो फोनांनानै लाब्ला थांखांनाय बै समनि गोजों जोंथि आलारि जिउ सोलेरखौ जों माब्लाबाबो मोनफिना आंनि खन्थाइ आवरायनाया एसेयावनोसै गोजोन्थों अन्नानै लाइक आरो कमेन्ट खालाम